खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि नारें दैमारि आं दायो नोंथांनि गेजेराव बा नोंसोरनि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय स' आं दा मा ड्रेसाव दं नै होनबायना नोंथांमोन माने आं फरायगासिनो दङ सेकेन्ड इयाराव देग्लाय सेकेन्ड इयार फाइनाल एग्जाम होगोन एग्जाम फाइनाल होगोन आरो ओमफ्राय स' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे PS ब्लग इडुकेसन बरायबाय स' नोंथांमोन आंनि भिडिअखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामा बागै आंजों एगेन्स्ट दं नामा माबाफोर एगेन्स्ट दङबा बुंनाङा कमेन्टआव खोन्था जायफोर एगेन्स्ट दङ बिसोर आंनिखौ भिडिअखौ नायना जेनेबा स' दुखुनांथाव बेनोदि आं गोबां इडुकेसनखौ खुलिहोबाय मोजां इडुकेसन अब्लाबो साबस्क्राइबारानो बाराया आंखौ मा सापर्ट गैया नामा मानसिफोरा स' आङो जेनेबा गोबां भिडिअ बनायनानै एंगारबोबाय सापर्ट गैया आंखौ मानसिफोरा थ' आं बेखौनो बुंनो सानोदि नोंथांनि गेजेराव बर'जों बर' सापर्ट खालामगो जेनेबा नोंसोरबो जेनेबा नोंसोरनिखौ जोंबो गुबुननिखौ सापर्ट खालामो जों बर'जों बर' सापर्ट खालामो नङा होमबा जों बर'जों बर' सापर्ट खालामो आरो गुबुनखौबो जों सापर्ट खालामबावोसो जों मा बांसिन जों हिन्दी साउथफोरनिखौसो बांसिन नायो नङा होमबा बिदिनो जोंबो बर'निखौ बांसिन नायना मोजां मा होगोन गामियाव गुबुन गामियाव मा जागोन जाथायफोरखौ बेखौ मिथिया ओंखायनो मोनथिनो थाखाय बे मोनसे इउटुब चेनेल खुलिनाय जायो जोङो मानो जोंनि जाथायाव मा जागोन बेखौ गेदेर गोलाव बा बर' रायजोफोरा मिथिया बेखौ मोनथिनो थाखाय मा ओंखारगोन मा ओंखाराखै मा जाथाय जागोन बे गामियाव बा जिल्लायाव बा ओनसोलाव मा जागोन बेफोरखौ मिथिनो थाखाय बेखिनिखौ ससियेल मिडियायाव एंगारनो थाखाय होनो थाखाय बेखौ खालामनाय जादों स' नोंथांमोना गोबाङानो मिथियो जेनेबा बे ससियेल मिडिया बे जानला मानला एंगार जाया बेयाव गुबुन गुबुन भिडिअ होजाया माने मोजां बे ससियेल मिडिया आरो थ' आं बेखौनो फोरमायनो सानोदि नोंथांमोना सापर्टखौ खालामगोन बर'नि बर' गासिबो अनलायनानै थागोन खौसे जानानै जेनेबा हारिया गोजोनै थागोन अब्ला जों मिथिगोन बबे जायगायाव जों मा जादों अनलि जों निउसआवल' मिथिया अनलि जों गुबुन चेनेलफोरावबो मिथिनो हागोन जेनेबा मा जाथाय जादों निउसआवल' अनलि गासैखौबो मोनजोबा निउसआव मिथिबायना स' निउसआव जों मानो जों अनेक जायगायाव थाङो अनेक जायगायाव थाङो जोङो जेनेबा बेफोर जायगायाव मा जादों मा दङ बे जायगायाव बेखौ जों मिथिनो थाखायनो बेखौ खुलिनाय जागोन स' नोंथांमोना जेनेबा मिथियो जेनेबा मा सिस्टेम खुलियो नोंथांमोना गोबां इडुकेसन दङ स' नोंथांमोना मिथिनो हागौ बिदिनो आरो खालामगोन सापर्ट खालायगोन आं दा मा ड्रेसाव दङ आं दासो कलेजनिफ्राय फैगोन बिदिनो नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ लानाय जाबाय आरो सापर्ट खालामगोन लोगोफोर साबस्क्राइब खालामनो हागोन बर'जों बर' माने जों अनलि निउसआवल' मिथिया गुबुन जायगायाव मा जागोन जोंनि जायगायाव मा जागोन जोंनि ओनसोलाव मा जागोन जोंनि डिस्ट्रिक्टआव मा जागोन जोंनि भारतआव मा जागोन जोंनि आसामाव मा जागोन बेखौ जों निउसआवल' मिथिया अनेक गुबुन चेनेलावबो जों मिथिनो हागौ आरो खोनानो मोनगोन आरो नुनोबो मोनगोन ओंखायनो बे चेनेलखौ खुलिनाय जादों नोंथांमोन सापर्ट खालामगोन जय बर' हारिनि जय गोजोन्थों एसेनोसै